तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर दायोथ' माने इभिनिंबो जाबाय आरो दायो माने आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायदों आरोना थ' लोगोफोर बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट आरो बे भिडिअआ माने दिनैल' नङा आरोना बुहुत जाफ्लेनाय जोंनि बर' हारियाव माने जोंनि बर' हारियाव बुहुत जाफ्लेबाय थायो बे घटनाया थ' बे बाथ्रायानो जाहैबाय माने थ' लोगोफोर नोंथांमोन ओरैनो बुजिखाबाय आरोना जे साब्रै सिख्लाफोर माने गुवाहाटि बेयाव फानो आरोना बिसोरो जायफ्रानाखि रुम थाग्रा माग्रा नै बेफोरबायदि मानसिफोरनो फानो ओमफ्राय आरो सेंग्राफोर आरो बोरायफोर जायफ्रानाखि जे बेफोरबायदि खालामो बेफोरबायदिजों लेनदेन लायो थ' बिसोरनो फानो आरोना थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ बुहुत बुंनांगौ बाथ्रा दङ थ' बेखौ आं माखासे बुंगोन आरोना थ' लोगोफोर बे बाथ्रायानो जाहैबाय माने जोंनि सेंग्राफोरनिबो दाय दङ माखासे दायथ' नङा जे गलति जायो जोंनि सेंग्राफोराबो जोंनि बर' सेंग्राफ्राबो माने गलति जायो माखासे बुस्थुफ्राव थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंसारनो सानदों नोंथांमोना जे मिथियाबो जानो हागौ जे जोंनि बर' सेंग्राफ्रा जे गावनि गोसो थोनाय मोजां मोननायफोरनिफ्राय माने फैसा मोनोब्लानो बिसोरो माने गार्लफ्रेन्डखौ अनो मायो होननानै सानो आरोना थ' बेयो माने एक्सुवेलि नोंथांमोना माने रं आरोना मानो होननानै बुङोबा बे सिख्लाफ्रा नोंखौ मोजां मोनोबा नोंखौ माने थाखाजोंनो बरायगोन थाखाजोंनो नोंखौ गावनि खालामनानै लागोन आरोना नैबेफोरबायदि थ' सेंग्राफोर नोंथांमोना जायफ्रानाखि हिन्जावफोरनिफ्राय थाखा जाग्राफोर दङ ना नोंथांमोना बि केयारफुल मानो होननानै बुङोबा नोंथांमोना जामब्रनो हागौ जे बेफोरबायदि सिख्लाफोरखौ मोनथांनोबो हागौ आरोना नोंथांमोना थ' बेखायनो नोंथांमोना बहुद केयारफुल आरोना लोगोफोर मानोना गावनि मेगनावनो आं बहुद लोगोफोरखौ नुबोबाय बेफोरबायदि जानाय थ' बेखायनो आं माने माबायो आरोना जे नोंथांमोनखौ बासायनो सानो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं नोंथांमोनजों जेब्लायबो शेयार खालामनो सानो जे नोंथांमोनाबो खैफोदाव दागोलैथों आंबो खैफोदाव दागोलैथों आरोना लोगोफोर थ' बेनो आरोना जे जाय आंनि इउटुब फेमिलिफोर जे बेफोरबायदि दाजाथों होननानै आं सानो आरोना आरो बेल' नङा जे जोंनि बर' हारिनि सेंग्राफोर बिसोरो माने बेफोरबायदि जाथायाव माने गब्र' आरोना बिसोरो थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो थ' कमेन्ट खालामो आरोना लोगोफोर जे आंनि बुंनाया राइट नंगौना नङा थ' नोंथांमोना एसे साननानै नायदो आरोना आरो बे जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौथ' दा बुंखासै आरोना खालि हौवा लाना खारनाय मानाय बेफोरबायदि आरोना हाबा जानाय मानसिफ्राबो हौवा लाना खारनाय मानाय बेफोरबायदिल' आरोसै आरोना आरो बे जे हिन्जावफोराबो हौवा लाना खारो हौवाफ्राबो हिन्जाव लाना खारो बेफोरबायदि आरोना थ' लोगोफोर मा होनबावनो ना जायखिजाया सेंग्राफोर नोंथांमोना थिग थाबानो जायो जे बै हिन्जावफोर बायदिखौ जे नोंथांमोना मोनथोङा नङाबा नोंनि लाइफआ हल लाइफ माने जामब्रबाय आरोना नोङो थ' बेनो आरोना लाइफआव खनसेल' हाबा जानो मोनो मानसिया जे नोङो बेफोरबायदि हिन्जावखौ माने लाथोङोबा नों माबायदि संसार जागोन नंगौना नङा आरो नोङो हाबानि उनाव जे बेफोरबायदि घन्टाखौ नोङो मिथिबाय जे नों माबायदि सानगोन नोंनि गोसोआव नों सासे प्लेगोलखौ लानानै माबायदि मोनगोन थ' बेखौ साननानै नाय आरोना एसे माने नोंथाङा लायाखैबाबो एसे साननानै आन्दाज खालाम आरोना माबायदि जागोन बेफोरबायदि जायोबा थ' बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालाम लोगोफोर बेनो आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोनखौ जास्ट एसे शेयार खालामलायबाय आरोना नोंथांमोनजों थ' थेंक इउ स' माच लोगोफोर जायफोरनाखि आंनि भिडिअखौ नायो आरो जे मोजां मोनो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन बाय बाय